नोंथाङा मोनायाव मानो लेखा फराया? बायो आङो। मानो? लेखाया देरसिन नङाना। मानो? गेलेनायासो देरसिन। थोद आं नोंखौ इसेबां बुयो रायो एसेबो सोलाया नोङो लेखा फराय होनबाबो। फरायालाय आङो जाम्बा। मानो? बेलासियावबो जाफ्लासो थाङो आं। माखौ जाफ्लाखो? लेखा फरायनायखौ। थोद लिरनो बाखानानै आं। Masbat, Amin Masbat jabo. Cikir asna nai. Cikir Amin tu cikir nai. Cikir asna ki, tumara, baik. Ha? Cikir. Ha? Cikir, no. Cikir, ये counter ten cikir, asna? Mana? Cikir nai. Amin tu cikir nai. Amin tu cikir nai. Korang ni? Ha? Korang? Masbat Cinali, Masbat Cinali. Ada tu? Boy? Ha? Masbat हो. Masbat station. हाँ. हेलो गाइस, देखो मेरी मम्मी बोतल को अंदर से गिरने से बचने के लिए बनाया है और मैं अभी स्कूल जा रहा हूँ। ठीक है, आप लोग को भी चाहिए तो मेरी मम्मी को फोन कर देना। ठीक है, बाय बाय। आयै मा नों थांबोगोन नामा दुब्लियाव माइ गायनो? थाङाबा आरो एसेल'सै दिनै सानसेल'सै दिनै सानसे दिनै गायबाथाय जोब्बायबो। दिनै गाना दिनै गाया। माला गायनांगौ? माला गायनांगौ? माला गायनांगौ? दा गाय। दाहायसो गायखागोन। दाहाय गाय। दाहाय गाय। जागोन दे। दाहाय। नों सोरजों थागोन दा? आबैजों। आबैयाबो माइ गायगोन। आबौआ? आबौजों था नोङो दे। नों थाखायोना आबौजों? आबौजों थाया। सोरजों थागोन? आं नोंजोंसो थागोन। आं दुब्लियाव माइ गायनो थांगोन। एफा गिदिर जानानै आइजों थाबाय थायो नामा सोरबा? मा होनदुखो? हा? खर' साबाय आंना। खर' साबाय? मा मावनायनि खर' साखो नोंहालाय? आंना खामानि मावनाय। गोसोम होननानै बासिग्राफोर नोंसिनिखौ हरलाय आंनो नायनो आङो 10,000 होगोन नोंसिनो गासिनोबो। बिसिराखाया आखाइ होख्रेमजालायलायनो थांदों मिथिखौ भाइराल जानांगौबा होनखायो आं खिन्थु मा खालामनोलाय मा खालामनो नों गामियावनो थैजायाबा जों मा गिनो जों गिया मिथिबाय दुखु दाजासे खेबबाय सना बेखौनो बुंनो सानो जि जालांबाय आं नोंखौ दिनैफ्राय कन्टेक्टबो खालामनो हाला जों सानैजों मोजां मोनलायनायखौ नों जानगार जादों आरोना मोजां मोनलायनायखौ सिमां बायदि सानदों नोङो सिमां बायदि गोदो जों सानैजों जिथु मोजां मोनलायदों बेखौ सिमां बायदि सानदों आरोना अनेक बाथ्रा बुंनांगौ आंबो दङ खेबनाय सना सोरबायलांबाय आं बिदानावसो होनसै दिनैफ्राय थारमाने आङो मोजां मोननायखौ माथो खालामबावनो आंबो जों सानैजों मोजां मोनलायबाबो दुखु दा मोनसै आरोना जों सानैजों मालाबाबो जिन्दगि मोनलायखाया आरोना बेखायनो आंहाबो संसार दं आंबो हिनजावखौ बिराद अनो हिनजावनि जानगार आं थानो हाया आंनिफ्राय जानगार जाना थानो सना सोरबायलांबाय थायो आं सनानो गाबज्रि नालाय नायखा नै दाउला आंजों बाराब्ला मोजांब्लासो मोजां नङाब्ला आदै दानि सेंग्राफ्रा माबायदि एसे खोन्थाना होलाय बिए पास ओमफ्राय मदारु हिनजाव मोननै फाग्ला गोजा mana malah gue pergi di kampung lah korai itu deh bunda ayah ayah
ফেসবুক চালাইছে দাদা ফেসবুক চালাইছে আৰু ফেসবুক আছে না ইনস্টাগ্রাম আছে ফেসবুক আছে ইউটিউব আছে তোমার নাই তো মোবাইল থা তোমার না মিসেস হ্যাঁ জাস্ট ইউটিউব নাইছে ফোন हिन्जाव दंना गैया आना हिनजावा गैलालै बहा थांखो हो हिन्जावा बहा थांखो हिनजावाथ' गैला नों बहा थांखो होनदों सोरगोआव ना गाहायाव थांखो स्वर्गआवथ' गाहायावनो दं गाहायाव बबे जायगायाव दं हो नोरोगाव हिनजावा फैयोब्रा इफ्राव दाना बबे